खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयाथ' UPPL निफ्रायबो आरो BPF हानजानिफ्रायबो टिकेटखौ फोसावबायानोसै MLA इलेक्शननि ओरैहाय चिरां जिल्लायावहाय UPPL निफ्राय बिथां रनजित बसुमतारी बारग' EM UPPL नि बेनो टिकेटखौ होबाय इन्टारेस्टिं जादों बियो लोगोसे मैया BPF निफ्रायबो गोबां जायगायाव टिकेटबो होबाय रंजाबायबो मोजांनि बाथ्रा आरो खायफा दिनैहाय बड'सा जायखौ बुङो भुपेन बर' UPPL नि MLA बिथाङाबो दिनैहाय BPF हानजायाव जयनिं जागोन मैयानो रिजाइन होदों भुपेन बर'नो टिकेट होयैनि खारनाबो बेफोरनोबो आरो UPPL नि राजखान्थिया प्रमद बर'नि पलिसिया बेनोखाबो जे NDFB नि जिखिनि पलिटिकेल केरियार ना बेखौ डिस्ट्रय खालामनाय फोजोबस्रांनानै होनाय आरो बड'सा जायखौ बुङो भुपेन बर' बिनि पलिटिक्स केरियारखौ फोजोबस्रांनानैबो होबाय आरो प्रमद बर'आ बावहाय आखाइ दं आंनि मोनसे सन्देह NDFB नि लिडारफोरनो थांनाय बाराव जायफोरनो MLA होदों बिसोरनो जुदि MLA खौ होफिनोब्ला सेकेन्ड टाइमावहाय बिथांमोना बेलेग रोखोम गेलेनो हागौ गेमखौ बेखौ सिन्ताधारा खालामनानै जायनि जाहोनाव दिनै भुपेन बर'नोबो टिकेट होआखिसै गबिन्द चन्द्र बसुमतारीनोबो होआसै आरो सोरनोबा अनलि सासेल' होदों लासै रनजित बसुमतारीनि पलिटिक्स केरियारा नैबेनो लास्ट बायदि मोनदों आंनि मोनसे सन्देह मानो होननानै बुङोब्ला भुपेन बर'आ जयनिं जासिगोन BPF आव लोगोसे चन्दन ब्रह्म थ' बिथांमोननि जयनिं जानायनि खारनखौ आं जोबथारनायाव बुंहैगोन रनजित बसुमतारीनि थांनाय बाराव बिथाङा UPPL नि EM मोन आरो थांनाय बाराव नैबे काउन्सिल इलेक्शनावबो मोननै बियाबाव टिकेट होदोंमोन बियो बावखुंग्रि समस्ति आरो निसिमा बे मोननै बियाबाव रनजित बसुमतारीनि जेनदों मोननैयावबो जेनदों बियो होनबा बावहाय बे बारावबो MLA इलेक्शनाव बिथांनो टिकेट होदों बिथाङा मैया बुंदों जे NDFB नि माखासे गोबां प्रब्लेमफोरखौ फोजोबनायनि बाथ्रा बिराद इन्टारेस्टिं फार्स्टआवनो नोंथाङा सोरनि गारियाव बारसोमना थैनो नागिरदों बेफोर रावखौ बावाखै रावबो रायजो राजाया आरो नोंथाङा केसनि बाथ्राखौ बुंदों बिथाङा मैया स्टेटमेन्टआव बिथाङा बुंबावदों केसनि बाथ्रा नोंनि केस फोजोबाखै नों दिनै जोंनि केसखौ हाइनेस्ट केसखौ जोंनिखौ फोजोबाखै लकेलावनो दङमोन नायफेराखै नोङो रनजित बसुमतारी जोंफोर भुक्तभोगि बारा गोबाव जायाखै आं बुंगोन NDFB नि एबो मिथियामोन बै सासे दैदेनगिरिया सार लरेन्स इस्लारिया केसनि सोमोन्दै जेब्लानो बुंदों अब्लानो हरदों सारा लरेन्स इस्लारि सारा नों बैदिया दिनै सासे नों दिनैहाय NDFB नि हार्डक'र थारमोनबा मा अबस्था जानानै दं बियो केसा दिनै बैफोरखौ बुंनांगौ दरखार गैयामोन आं रनजित बसुमतारी दिनै जोंनि सेंग्राफ्रा दिनै गोबां बाथ्रा बुङो मानो बुङो रनजित बसुमतारी नों लाजियाखै मैयानि दिनाव नोङो MLA आव टिकेट मोनोब्ला नों देरहागोन सानदों नामा नों जिबनाव देरहाया नोङो जिबनाव देरहाया हाजार नों जुखुआ मानो जेसेबांखि नों माबा जाया मानो नों देरहाया बुहुलावबो देरहाया नोंनि पलिटिकेल केरियारा बे नैबेनो लास्ट जोब्बाय गैला आरो लोगोसे NDFB नि जिसिबां सोद्रोमाफोर दं बिसोरनि पलिटिक्स केरियारा जोबजोब्बाय थांनाय BTC काउन्सिल इलेक्शनावनोमोन जोबनाया नैबे MLA आ लास्ट जानानै दङ जायनि जाहोनाव गबिन्द चन्द्र बसुमतारीया रिजाइन होनांदों रिजाइन माने आं गेलेया होनना बुंना लानो गोनां जादों बेफोरनि सिङाव बहुद आन्दोआव
बाथ्रा दं दिनै रन्जित बसुमतारिया लाजियाखै इसेबो आयौ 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 माबायदि बाथ्रा बुंदों केसनि खोथा जोंनि एनडिएफबिनि जाय गथ'फोर दं बिसोर भुक्तभोगि जानानै दं दासिमबो जेब्ला सुमन लेखा सफैगोन हाफाथुरि जागोन कर्ट गाहैनो मानो थाखा फैसा ना मा काउन्सिलाव बिपिएफ गभर्नमेन्ट दंबावो 5 बोसोर आं दाबो बुंगोन जोंनि एनडिएफबिनि सेंग्राफ्रा खस्थ' मोनगोन बावहाय सुमन लेखा फैद्लाजोबगोन नायल' बारा गोबाव थानाय नंला सुमन लेखा फैनो थाखाय बारा गोबाव गैला बे प्रमद बर'आ नायगोन मालाबाबो बेखौ दासान माब्लाबाबो दासान आरो प्रमद बर'आ जे एनडिएफबिनि केसखौ जे 6 बोसोराव फोजोबनानै होगौमोन बा 5 बोसोराव फोजोबगौमोन बे नङा फोजोबा बियो माब्लाबाबो फोजोबा बिसोरो प्रमद बर'आ जुदि बयनिबो सिगां हाइनेस्ट केसफोरखौ जुदि मोजां सिन्था खालामनाय मोनबा सोरबा सासेनो मोजां दायित्व होनाय मोनबा दे आंनो लागोन आंनो रिक्स लागोन बेखौ मोजां एडभकेटफोरजों सावरायनानै मोजां गावनो कर्टफोराव थांनानै जायफोर केस गोनांफोर बेफोरखौ लिंहरनानै मोजां सावरायगौमोन मोजां सावरायफेराखै माब्लाबाबो बावहाय जेसेबां हाइनेस्ट केसफोर दा जायफोरना जोबदों गावबा गाव कर्ट थांनानै सोरबा सासे इएमनि एमएलएनि सहाय लानानै दिनै बेफोरबायदि फोजोबना लानो गोनां जादों सोरनिया दिनैहाय सोर साबसिन आसि थुनानै बुं आं बुंगोन रन्जित बसुमतारि नोङो आसि थुनानै बुं आं फोजोबनानै होदों उमुकनि हाइनेस्ट केसखौ बेफोरबायदि बुंनो हागोन ना नैबे रन्जित बसुमतारिया नों जेसेबांखि गेलेया मानो नों थैनोबो देरहाया जायनि जाहोनाव नोङो साख्रि होगोनबो होन्दोंमोन नोङो एनडिएफबिनि मानसिफोरनो बहाथो नों 5 बोसोराव नोंहा पावार दंमोन साख्रि सोनो हानाय आंनि गथ'फोर बिसोरो फरेस्टआव बिसोरखौ सोनानै हो मानोथो दासिमबो जायाखै एफाराब दिनै एनजिअ दिनैहाय नोंथाङा एनजिअ खुलिनानै दिनै जाय सेंग्राफ्रा बोसोराव 1 लाख ना मा मोनो बोसोरावसो वान टाइम मोनो बिनिथ' मोनफेरा होनो हादों रन्जित बसुमतारिया नोंथ' साख्रिबो होगोन केसबो फोजोबनानै होगोन बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन गैया होनो हायाखै आं बुंदों सिदायै बुंदों आं बर' रायजो राजाखौबो नोङो खस्थ' होदों सानसे समाव नोङो मोदै फुगार होदों रन्जित बसुमतारिया बर' बिमाखौ सोगाबदों जाय बर' बिमा बिफाफ्रा दिनैहाय रन्जित बसुमतारिनि थाखाय एनडिएफबिनि थाखाय बुख्रुब जादोंमोन दिनै बै बर' बिमा बिफाफोरखौ बर' बिदा फंबायफोरखौ मोदै फुगार होदों जाय हादानाव दङमोन जाय मानसिफोरखौ दिनै न' सिफायनाङामोन बेफोरबायदिखौ दिनै नोङो दिनै मोनसेल' धोरोम सिबिग्रा न' ब्रह्मनियानो होन बाथौआनो होन ख्रिस्टियानानो होन दिनै नोंथाङा न'खौ सिफायनानै होदों बेफोरनि दुखुआ दाबो जोबाखै बेफोरनि दुखु दाहाफोरा दाबो खाराखै दिनै नोंथांमोननि सोमावसारनाय समाव एनडिएफबिनि सोमावसारनाय समाव बर' बिमा दिनै बुख्रुब जादोंमोन दिनै बैफोर जाय न'खरनि मानसिफ्रा दिनै हाइनेस्ट केस जानानै दं दिनै बिथांमोनाबो दिनैहाय दुखुनि मोदैया दाबो जोबाखै नोंसोर फुगारना होनो हादों नों इएम जाबाय 5 बोसोर बै बे न'खरनि बर' बिमानि न'खराव नों माब्लाबाबो थाङाखै गबिन्द चन्द्र बसुमतारि बिबो दिनै थाङाखै दुखु नाङो माब्लाबा थ' गोलाव बाथ्रा बुंबाय आं दा जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुंबावगोन सार लरेन्स इस्लारिखौ आं धन्यबाद होबावगोन दिनै बिथाङा एमएलए जादों एमएलएनि टिकेट मोनबावदों दिनै सार लरेन्स इस्लारिया दिनै बिपिएफनि सोद्रोमाफोरानो होन मावाखै होनना बुंनो हाया दिनै मावदों आरो नुदोंबो दिनै जों जेब्ला दतमायाव बिटिसि काउन्सिल इलेक्सननि केम्पेइनाव थाङोमोन बा लिंहरोमोन अब्लानि समाव सार लरेन्स इस्लारिनि समस्थिजों जों थाङो बिनि समस्ति गामि गेजेर गेजेर जों हाबलाङो अब्लानि समाव जों खामानि मावनायखौ नुदों बावहाय जों सोङोमोन बे खामानिखौ सोर लाबोदों लरेन्स इस्लारिनि अननायाव बेखिनि लामाखौ मोन्दों बेखिनि बाथ्राखौ बुंदों सोरबा सोरबाया आरो फिसा फिसौ गावनि फानाव जा फैदों बेखौ मावदों
बेफोरखौ मावदों मावाखै होनना बुंनो हाया ओंखायनो आसाबो खालामदों आं नेक्स्ट बारावहाय देरहानायनिखौ सार लरेन्स इस्लारिनिसिम रोजा रोजा थेंक्स आंनि केसखौ फोजोबना होनायाव मदद खालामना होनायनि थाखाय आं दाबो धन्यबाद होगोन आरो जोबजासिम आं थैजासिम आं बेखौ बावनाय नङा जिहेतु आंनि केसखौ हाइनेस्ट केसखौ दिनैहाय सार लरेन्स इस्लारिया हेफाजाब मदद खोथायै बाथ्रायै बाथ्रा बुंदों दिनै आं UPPL नि बाथ्राखौ बुङो रायो बुङो सोंखारियो सार लरेन्स इस्लारिया आंखौ जियानो बुङा मानो थेवबो आं बेखौ दुखु मोना आं दिनै क्लियार काट बाथ्राखौ बुंदों आरो भुपेन बर'नि टिकेट होयैनि खारना मा भुपेन बर' सारनि आंनि सेनियर बियो आफादाव आंनि मस्ट सेनियर आंनि बहुत बोसोरथामसो सेनियर बियो दिनैहाय बियो देहा नोरजिया नंगौ थिग जों मानिदों आसा खालामदों मोजाङै मोजां बिनि देहाखौ मोजाङै मोजां लाखियो दिनै BPF आव दिनै फैगोन दिनै हाबफैगोन जयनिं जागोन दिनैहाय मैया BPF नि चिफ हाग्रामा महिलारि सारा गावनो डिक्लेयार होदों चन्दन ब्रह्मजों आरो भुपेन बर'जों जयनिं जागोन बेखिनि बाथ्रायाखौ बावहाय सोर गेलेनो नागिरदों बिनि समस्थिया बै समावनो जोब्बाय बोखावनो भुपेन बर'नि समस्थिया गैया जादों बै समावनो बोखानायनि खारनाबो बेनो बावहाय गोबांनो पलिटिक्सनि सायाव पलिटिक्स देग्लायनि MLA इलेक्शना जेब्ला नारजि ओरैबायदि जादों जाय न'आव नारजि ओंख्रि सङोब्ला सागन होनानै आवलि होजोबोना BJPआ दाबो सेम बेखौनो खामानिखौ मावनो थांगासिनो दङ नोंनि न'आव सारायाव नारजि ओंख्रि सङोब्ला जेरैबायदि सागन मारिदों सेम बेफोरबायदिनो मारिगासिनो दङ सागन होगासिनो दङ दाबो साग्लिगासिनो दङ BTC नि सारायाव नारजि ओंख्रि बिसोर बर'फ्रा नारजि ओंख्रि जाग्राखा आरो बिथांमोननि ट्रेडिशनेल ओंख्रि ना बियो GI टेगबो मोनबावबाय ना मा बेफोरबायदि होना खोनानोबो मोनदों थ' बे ओंख्रिखौनो बे नारजिखौनो संनानै सागान होगासिनो दङ सोर सागान होदों BJP ओंखायनो जायफोर भट होगोन दा गोदानै आरो जायफ्रा गोजामै भट होदों जेराव BPF निल' गैया बै जायगायाव बर'फोरनि भटखौ बर'नोनो होनाया मोजां सोरनोबा होनानै लाब गैया नोंनि बैसोरो माब्लाबाबो आं बुंगोन दाबो बिबारा माब्लाबाबो नों बर'नि मोजां सिन्था खालामा बे बर' रायलायनायनि अनगायै सोरबा हारसानो मानो बेफोरबायदि रायलायनायफ्रा माब्लाबाबो दा फोथाय थ' गोलाव बाथ्रा बुंबाय चिरां जिल्लायाव रन्जित बसुमतारीनो आरो भट होनानै देरहाहोनानै जों जेबो मुलाम्फा जाया बरंस जों लस जानो थांगासिनो दङ जोंनि हाइनेस्ट केसा NDFB नि हाइनेस्ट केसा 7 बोसोर 8 बोसोरबो नांनोबो हागौ गालांबाय था कट गाबाय था जोबलांगोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन रन्जित बसुमतारीया साख्रि होगोन होनदोंमोन साख्रि होनो हायासै मिशन फेल आरो केस फोजोबगोन होनदोंमोन केसखौबो फोजोबनो हायासै मिशन फेल ओंखायनो रन्जित बसुमतारीनो भट होनानै जेबो लाब गैया खामानि गैया आं बर' रायजो राजाफोरखौ आं बुंगोन होनानै लाब गैया बरंस बर' बिमा बिफाफोरखौ सादा सिदा मावनानै जाग्रा बै बर' बिमाफोरखौ दिनैहाय मोदैसो फुगार होगासिनो दङ थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि